खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिखौ नोजोर होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा लाइमोनफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव गोख्रों खालामनो थाखाय बेफोरबादि मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंनायखौ जों नुबोगासिनो दं। थिग बेबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। आसाम नाङैनो गं 18 जिल्लायाव 198 आनजाद मिरु थावनिफ्राव बे आनजादखौ खुंनाय जादों आरो बे आनजादाव थाखो 9 आरो थाखो 10 जथाय गासै 16,721 फरायसाफ्रा बे आनजादखौ होदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बे आनजादनि गेजेरजों जाफुंसार जानायखौ फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारी बिथाङा। लोगोसे गुबुन बोसोरफोरनिफ्राय देग्लाय बांसिन फरायसाफ्रा आनजादखौ होदों होननानै बुंथिबावो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजायनायाव खुंजानाय गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद टेलेन्ट सार्च आनजादखौ आसाम नाङै गं 18 जिल्लायाव 198 आनजाद थावनियाव दिनै खुंफुंगासिनो। दायो देग्लाय जोबोद मोजांनि बाथ्रा, थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय फरायसाफ्रा गोबां आनजाद लिरनो थाखाय बे समाव होबोदों आरो दिथागिरि बिथांमोनाबो बे समाव आनजाद मिरुआव गाव गावनि गथ'फोरखौ लाबोनायखौ जों नुनो मोननाय जादों। दिनै आसाम नाङै जे गं 18 जिल्लायाव जि आनजाद जादों बिनि गेजेराव गासै 16,721 फरायसाफ्रा देग्लाय 9 थाखो आरो 10 थाखो बिथांमोना जथायै जिरायगोन। बे समाव आनजाद लिरनो थाखाय बिथांमोना रेडि जादों। बिनिनो थाखो 9 आव गासै 8,424 आरो थाखो 10 आव गासै 8,294 फरायसाफ्रा देग्लाय मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ लिरगोन। बिनि थाखाय बिथांमोन साफ्रोमनिसिम बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायथि बावहरदों आरो बिथांमोना बे एक्सपिरियेन्सखौ लानानै फैबाय थानाय गावनि जिउनि एकाडेमिक क्वालिफिकेसनाव जे बिथांमोना गावनि मार्क बारायनायाव जथेस्थ' मदद मोनगोन आं बेखौ आसा फारिदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोलाव समनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ लाबोदों आरो बेबायदि हाबाफारिखौ खुंबोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोबोद आखा फाखा खालामनो हादों आरो बेबायदिनो बर' बिजोंनि बिथाखौ गोग्गोमसिन गोजोर खालामनायाव बे आनजादा जथेस्थ' मदद होदों आरो बे फैबाय थानाय समाव माहारियारि थाखोनि जिखिनि आनजाद जालांगोन बे आनजाद जानायाव जेन दिनै बाहागो लानाय फरायसाफ्रा जेन उनाव आखा फाखायै जे बैफोर आनजादफोरखौ गासैखौबो अभारकाम खालामनो हागोन आरो बिथांमोना गासैबो आनजादाव मोजाङैनो बाहागो लानानै जाफुंसार जाहैनो हागोन। आनजाद खुंनायजों माबायदि जाफुंसार जादों? दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै जि मोनसे नैबेखौ मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंबाय थानाय जादों। बेखिनि मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंनायाव जायफोर फरायसाफ्रा दिनै बाहागो लादों बै फरायसाफ्रानो थांनाय बोसोरनि एक्सपिरियेन्स हिसाबै बा गोलाव समनि एक्सपिरियेन्स हिसाबै बै फरायसाफ्रानो बर' बिजोंनिफ्राय सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बिराद मोजां नाम्बार लानानै उथ्रिसारनो हादों आरो बेबायदिनो 2020 मायथाइयाव जे बिदिसा खाख्लारिया आसामनि सेबाजों जि मोनसे गाहाम हामलायथि लाइजाम लिरदोंमोन आरो लाइजाम लिरनानै हरजादोंमोन, सेबाजों लाइजाम लिरनानै हरजादोंमोन, बै गथ'आबो मिरु रोंगौथि सायख' आनजादाव बै बोसोराव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननो हादोंमोन। बेनो जाबाय बाक्सा जिल्लानि बिदिसा खाख्लारिया। गुथि मिरु रोंगौथि आनजाद दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय बे आनजादखौ आङो गोसो गोथारै बरायो आरो गोसो गोथारै वेलकाम खालामदों जे बेबायदि जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ बेबायदि मिरु रोंगौथि आनजाद सायख'नायाव गोबां मदद जादों, हेल्प जादों फरायसाफोरा। मानोना 9-10 थाखोनि फरायसाफोरा बेबायदि आनजादखौ लिरनानै गोबां एक्सपिरियेन्स मोनदों, जायनि जाहोनाव मेट्रिक आनजादाव बिथांमोना गोबां हेल्प जादों आरो गुबुन कम्पिटिटिभ आनजादफोराव बिथांमोना एडभान्सै दावगानो हादों आरो गोरलैसिन जाहैदों। बे हिसाबै खोब मोजां जादों। आसा खालामो दिनैनि जि आनजाद लिरगोन फरायसाफोर साफ्रोमबो मोजाङै मोजां लिरनानै मोजां उथ्रिसार जानो हाथों, बेखौ आं आसा खालामदों। आरो नैबे जि सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव बेयाव मोनसे आनजाद मिरु होदों, बे आनजाद मिरुआव गासै 213 फरायसाफोरा आनजाद लिरगोन। 9 आरो 10 थाखो जयै 213 फरायसा। बे साफ्रोमबो फरायसाफोरखौ आङो गोसो गोथारै बरायदों, जाहाथे साफ्रोमबो फरायसाफोरा मोजाङै मोजां उथ्रिसार जानो हाथों।